जोंनि बर'फोरनि गेजेराव थानाय जाय चेनेलफोर दोङो बे पर्ट्रेट चेनेल बेयाव जथुमफैनो हानाय नुजाथिफैनो हानाय नोंथांमोन साफ्रोमसिमबो आङो जोंनि एक्स वार्कारनि जानानै हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांखौ बरायनाय थाबाय बे समाव जोङो मानो थाखाय एक्स वार्कार बे आफादखौ दानो गोनां जाखो बे बाथ्रा सोंथियाव बेखौनो जोङो फिन होनो इच्छा खालामदों। दिनै जोङो 1987 to 1993 बे समनि पिरियडनि जाय जागायजेननाय बर'लेण्ड मुभमेन्ट बे बर'लेण्ड मुभमेन्टआव खामानि मावग्रा जाय हानजाफोर दंमोन बे हानजाफोरखौ लानानै दिनै जोङो मोनसे बेबायदि एक्स वार्कार बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार बे आफादखौ जोङो दानाय जादों। दायो बै समाव जायफोरा बेबायदि जागायजेननाय बर'लेण्डनि बे सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन मैखोम बाहागो लाबोदोंमोन एबसुनि जानानै बा भलन्टियार फर्सनि जानानै बा बेबायदिनो गुबुन गुबुन बिथिंनि बेबायदि खामानि लानानै बेबायदि मावबोदोंमोन बिथांमोन हानजाफोरखौ लानानैनो दिनै जोङो मोनसे खौसे आफाद बे बर'लेण्ड मुभमेन्ट बे आफादखौ जोङो दानाय जादों। जोंनि बे बर'लेण्ड मुभमेन्ट बे आफादखौ दानायनि बेबायदि गोनां बेबायदि खैथामान थांखिफोर दङ आरो जाहोनफोर दङ। बे जाहोनफोरानो जाबाय नंगौ जोङो नुबोदों प्रथम एकर्ड जादों BSc एकर्ड जादों, नैथि एकर्ड जादों BTC एकर्ड जादों आरो दायो थामथि एकर्ड जों नुबाय BTR एकर्ड। नाथाय जोङो BSc एकर्डनि समावनो बिनि सिगांनिफ्रायनो जोङो गोबांथार बेबायदि स्ट्रागल खालामबोदोंमोन बेबायदि खामानिफोरखौ मावबोदोंमोन बेबायदिनो आन्दलनाव बेबायदि बाहागो लाबोदोंमोन आरो बेबायदि आन्दलनाव बाहागो लाबोनानै दिनै जोङो BSc समनिफ्रायनो जोंनि बे हानजाया बे दोलोआ दिनै बेबायदि डिप्राइभ बेबायदि अबस्थायाव जोङो थाबोनो गोनां जादों। जोङो खुनु रोखोमै बेबायदि अनसुंथाइफोर माबा मोनसे बेबस्थाफोर थांना थानायनि कारणे बेबायदि जोङो जेबो मोनबोनो हायाखै। बेफोर नोजोरखौ बोनानैनो दिनै नोजोरखौ खालामनानैनो जोङो बे आफादफोरखौ दादों आरो लोगोसेयैनो जोंनि बे दायो बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार जिथु दादों बे दानायनि आरो थांखियानो जाबाय जोंहा नैबे थार्ड जिथु एकर्ड जादों बे थार्ड एकर्ड BTR एकर्ड बे BTR एकर्डनि जिथु दफाफोर दङ बे दफाफोरखौ एखे आखरे आखरे जाफुंसार होनायाव जोंबो बेबायदि गोसो मोदोम बेबायदि बाहागो लानानै बेबायदि जाफुंसार होथारनो बेबायदि थांखि लानानै दिनै जों ओंखारबोनाय जादों। दा बेनिखाय जोङो जोंनि बे आफादा दिनै बेबायदि नोजोर बोनानै बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार आफाद हिसाबै जोङो गायसनबोनाय जादों। फैबाय थानाय जिथु 7 तारिखआव जा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ BTC एरियानि थाखाय बे BTR एरियानि जा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे बिसायख'थियाव जोङो थोंजोङैनो बेखौनो जोङो दिनै थांखिनानै जों बुंनो हायो आरो बुंगोन जोंहा जाय थार्ड एकर्ड जाबाय BTR एकर्ड बे BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो मोजांथार बेबायदि सरकार नांगौ जादों आरो मोजांथार बेबायदि दैदेनगिरि नांगौ जादों। दा मोजांथार जुदि दैदेनगिरि नांगौ जानायलाय दिनै जोङो बेबायदि बिजाथिखौ बेबायदि हानजाखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो बेबायदि जोंनि एक्स वार्कार बेबायदि आफादनिफ्राय बेखौनो थांखि लानाय जादों आरो बेबायदिनो जोङो थांखि लानानै बेखौनो जोङो थिरांथा खालामनाय जाबाय जे फैबाय थानाय बे 7 तारिखनि इलेक्सनाव बे बिसायख'थियाव जोङो थोंजोङैनो UPPL हानजाखौ बेबायदि सापर्ट खालामनानै सरकाराव लाबोनायखौ जोङो बेबायदि थांखि लादों आरो बेबायदिनो जोङो UPPLनि जानानै जोङो खामानि मावगासिनो दङ। नाथाय जोंनि जिथु एक्स वार्कार हानजा बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार हानजा बे हानजाया नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै एसोसिएसन हिसाबै जों दादों होमब्लाबो जोंनि माबा मोनसे जौगानायनि थाखाय रायजोनि मोजांनि थाखाय आरो जोंनि एक्स वार्कारफोरनि मोजांनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानिया जागोन होननानै आसा फारिनानै दिनै जोङो थोंजोङैनो बे UPPL हानजाखौनो दिनै जोङो सापर्ट खालामगासिनो। बे सरकार BTR जिथु बे सरकारा जितियानोखि फैगोन बा UPPL जितियानोखि सरकारा फैगोन अब्लानिया जोङो जोंनि एक्स वार्कार बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कारनि जिथु
जोंनि जितु गुबै थांखिफोर आरो बेबो दंफायो जे जोङो BSc एकर्ड जाबाय बड'लेण्ड मुभमेन्ट बे एक्स वार्कार हान्जाया जेबो बेबायदि बेनिफिट मोनबोआखै अनसुंथाइ मोनबोआखै आरो 2003 आव BTC एकर्ड जाबाय बेयावबो जोङो माने BLT फोरखौ बेबायदि जों नुदों बिथांमोनाबो अनसुंथाइफोर जेरै मोननांगौ बेखौ सम्पूर्ण मोननायखौ जों नुबोआखै दा बेनिखायनो बे बड'लेण्डनि थाखाय नांबोनाय जोंबो मोनसे हान्जा हिसाबै दिनै जों बेखौनो मोनसे आसा खालामदों जे बिटिआरआ जुदि सरकार जायोब्ला बा UPPL जुदि सरकार दायोब्ला दिनै जोङो बे UPPL सरकारनिफ्राय जों बेखौनो आसा खालामदों जे जोंबो माबा मोनसे थांना थानायनि कारणे माबा मोनसे अनसुंथाइ बेबायदि हेफाजाब मददखौ जोंबो एक्स वार्कार हान्जा जानानै जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों दिनै जोङो UPPLखौ सापर्ट होदों होननानै जों UPPLजों बोरै बुजापरा दोङो होननायाव जों बेखौनो जों स्पष्ट बुंगोन दिनै जोङो UPPL बे राजनितिक बे हान्जाखौ जोङो सरकाराव लाबोथारनो थाखाय दिनै जोङो माने एकेबारे स्पष्ट भाबै जोङो बुजापरा बेबायदि जोंहा रायलायनाय जाबाय आरो बेबायदियैनो जोङो खामानि मावगासिनो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार हिसाबै जोङो गोबांथार बेबायदि मबिलाइजनि खामानिफोरखौबो जों मावगासिनो दङ आरो जोंनि गोदोसोना थानाय गोदोनि जाय वार्कारफोर दोङो बिथांमोनखौ गुबुन गुबुन बेबायदि हान्जायाव दंमोनब्लाबो दिनै जों बिथांमोनखौ जोंनि बेबायदि मोननांगौ मोनथायफोरनि बे बाथ्राफोरखौ लानानै जों गोबांथार बेबायदि जोंनि लोगोफोरखौ गोदोनि लोगोफोरखौ बेबायदि गुबुन गुबुन पार्टियाव थाब्लाबो बिथांमोनखौ जों लाबोनो हानाय जादों आरो बेबायदिनो लाबोगासिनो दङ आरो बेनिखायनो जोङो जोंनि बे UPPL हान्जाजों दिनै जोंहा मोजां बेबायदि मोनसे सोमोन्दोआ बेबायदि जाबोगासिनो दङ आरो बे हिसाबै जोङो जोंनि बेबायदि बर' रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायो दिनै फैबाय थानाय जितु UPPL हान्जा जे सरकार दानो थांगासिनो दङ बे सरकार दानो थांनायाव जों जे बर' माहारि जानानै बर' रायजो राजा जानानै जोंबो जे देरहानायनि बा बेबायदि उन्नतिनि जौगानायनि बेफोर गासै खामानिफोरखौ जों जे मोननांगौ खारन जों नुदों दिनै BPF सरकारा 17 बोसोर बेबायदि रायजो सासन खालामनानैबो जोंनि जेरैबायदि जौगानांगौ बेफोर जौगानायनि खामानिखौ बिथांमोना बेबायदि मावफुंनो हायाखै आरो जोंनि फरायनानै थानाय बेबायदि गोजौ थाखोआव फरायनानै थानाय गोबां हिखित बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरनो बेबायदि नांगौबादि बेबायदि सरकारनिफ्राय बेबायदि साकरिफोरखौ बेबायदि होनो हाबोआखै जों बेफोरखौ नुदों दा बेनिखायनो जोङो बेखौनो सानदों आरो बेखौनो जोङो हास्थायदों बे गोदान जितु सरकार फैगोन UPPL सरकार बे हान्जानि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेबायदि गोबांथार जौगानायखौ मोनगोन आरो मुलाम्फा जागोन आरो बेजोंनो जोङो जोंनि रायजोआव बे BTR ओनसोलाव जोङो बर'खौ बेबायदि गोजौ थाखोआव बेबायदि सिनायथि होनो हागोन आरो बयबो जोंनि उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफोर फरायनाय बे बिथांमोनाबो बेबायदि माबा मोनसे खामानि मावनानै बेबायदि गावनि हारिखौ जौगाहोलांनो बेबायदि खामानिनि जाथिनि थाखाय मावनो बेबायदि ओंखारबोनो हागोन बे आसा फारिनानै दिनै जोङो बेबायदिहाय ओंखारबोनाय जादों गुबुन बेबायदि पलिटिकेल हान्जा जेरै BPF हान्जा बेखौनो जों बुंनांगोन खारन बिथांमोनानो 17 बोसोर जोंनि बे BTC ओनसोलखौ बेबायदि सलायबोदोंमोन बेबायदि राजत्व खालामबोदोंमोन नाथाय बिथांमोना गासैबो बिथिङावनो जोंखौ डिप्राइभ खालामबोदों माने नायसनबोआखै जेरै बुंनो थाङोब्ला जोङो बुंनो हायो गावसोरनि जायफोर केडार BLT जायफोर बिथांमोननि केडारफोर दंमोन दिनै बिथांमोनखौनो गासैखौबो बेबायदि बिथांमोना अनसुंथाइ होनानै माबा मोनसे गावनि आथिङाव गसंनो थाखाय बा थांना थानायनि बेबायदि राहाफोरखौ होनो थाखाय बिथां हाग्रामा जितु सरकार BPF सरकार बिथांमोना हाबोनाय जायाखै दा बेनिखाय जोङो नुदों बिथांमोना गोबांथार बेबायदि आयदायावनो बेबायदि बिथांमोना फैलार जाबोदों जेरैहाय जोंनि रायजो राजाया मोननांगौ जि मोनथायफोर जेरै जब कार्ड जेरै बिधवा पेन्सन बेबायदिनो गोबां बेबायदि बिथिंनि जितु अनसुंथाइफोर बेफोर अनसुंथाइफोरखौ बिथांमोना बेबायदि मोजां रोखोमै मावनानै होनो हायाखै आरो जोंनि जितु लामा दालांफोर भितरिया ओनसोलफ्राव बेबायदि गोलैसोनानै दोङो दाबो लामा दालांफोरा दाबो जायाखै गोबांथार बेबायदि माने गाज्रि अबस्थायाव गोलैनानै दङ
दा बेफोर बेबायदि खामानि मोजां मावनो हायैनि कारणे दिनै जों बिथांमोनखौ बेबायदि सापर्ट होनो बा मदद होनो जों दिनै हाबोआखै। इउपिपिएल हान्जाखौ बेबायदि सापर्ट होनो ओंखारनायजों लोगोसेयैनो दिनै प्रमद बर' सार, गबिन्द सार बिथांमोनखौ जोङो स्पष्ट भाबै जोङो दिनै बुंगोन बिथांमोननि सायाव जोंहा 100% बिदि आसा मोनसे दङ। कारन बिथांमोननि जुगिदिनो जोंनि जितु बिटिआर ओनसोल, बे बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि जौगानांगौ, जेरैबायदि जोंनि बर' माहारिनि गेजेराव जौगानांगौ, बे गासैबो जौगानायखौ गासैबो खामानिफोरखौ बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो स्पष्ट भाबै बेबायदि मोननो हागोन होननानै जोंहा दृढ़ बिश्वास बा फोथायनाय दङ। आफाद दानाय हिसाबै बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार जितु आफाद दाबाय, बे आफादखौ दैदेनलांनो थाखाय जोंहा बेबायदि सेन्ट्रेल कमिटि जों दाख्लैसो दानाय जाबाय। बे सेन्ट्रेल कमिटिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि जितु मावलांनांगौ बा सोलिनांगौ बेफोर गासै बिथिङाव जितु बायल' दानो गोनां दङ, बे गासै नियम नितिफोरखौ जोङो सेन्ट्रेल आफादनि गेजेरजों जोङो दानाय जागोन। आरो बेखौ जोङो डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै कमप्लिटलि जों बेखौ दानाय जायाखै, किन्तु सेन्ट्रेल आफादनि गेजेरजों बे गासैबो बायल'फोरखौ दानानै जोङो जोंनि सोलिनांगौ मावनांगौ गासैबो बिथिङाव जों बेबायदि आखरे आखरे बेबायदि मावलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ।